नहीं बस से आओगे तो बस मिल जाएगी टनकपुर पे दौरागढ़ की और टैक्सी टनकपुर तक मिलेगी बस। बेरेलियाव ओंखारनानै जों हाल्दुवानि गारिया जों नागिरदों दा अट'आव अट' गाखोनोसै अट'आव फैदो बाबा Ilai. हल्द्वानी इजी लागना हेलो बिसोरबो जोंनि आसामनिनो आरो डिब्रुगड़ होननायनि होनदों खोमा ट्रेनाव ज' लोगो मोनबोदों नालाय हेल्प खालामदों आरो जोंखौ बिराद मोजां मोनदों बे गारिफोरखौ थिखोना होदों मामि बेखौलाय ini mas berapa? Pani botol ada pani botol maksa सानैबो गारि गाखोनो हाया नालाय मा जायगा मोनलाय इयो हाल्दवानि ओमफ्राय नै जों बासनिफ्राय ओंखारनानै ओंखाम जाबाय आरो मोनसे हटेलाव जेबो थावखाया ओंख्रिया मोननैल' आरो जेसेनो बुंनानै जायो एसेनो फैसा आरोना जानोनो हायाखै ओमफ्राय नै जोंना गारिया फैबाय आरो टनकपुर थांनायसिम जोङो बेलेग गारि हमबावबाय दा थांगासिनो आरो नायलांदों नोंथांमोना
टनकपुर थांनाय गारि गाखोबावबाय आरो जोङो जा गोजान आयौ फिसासो बाबाजों फैनाया मामि बोरै जागोनलै ओरैबो हाबजायो खोमा इलाय हाबग्राया आरो बेबो आइदि आंना हाग्रा बारि गिदिरसो बेयाव वाल होनायाव जुनारसालि दङनो आरो जायगा दिन्थिनाय मा जायगा होनदों मिथिला आरो जायगाफोरा बिराद मोजां मोजां आरो नायबाय थाथावथाव सिमाङाव नुनाय बायदिसो मोनदों आरोखि आं जायगाफोरखौ नुनानै एथ' गोजान गोजान फैनानै साख्रि मावफैनांगौ आरो बेरायनो मोननानै गोसोखौ मोजांबो मोनदों नाथाय दुखुबो मोनो आरोना रोमै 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 बेसेबांबा गोजान फैनांगौ टनकपुर होननाय जायगायाव थानोसै आरो जों दिनै हरसेखौ जिरायलांसै आरो इसलिए थोड़ा